अब्ला आदै आरो मादै आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन स' आं नोंथांमोनखौ मोनसे कुइसन सोंनि नैबेफोरबायदि सिख्लानि हरावहाय माखौ सोबाथाय मोजां मोनगोन नोंथांमोनानो कमेन्टआव खिन्थालाय Seriously, what the fuck are you doing? फान्थाव गाजर मुला लाव गियार बथल थाइबें थासिमलि आलु बबे मोनसेखौ सोबाथाय मोजां मोनगोन नोंथांमोनानो कमेन्ट होलाय बैसोर बायदि सिख्लाफोरनि हलावहाय आरो बिनि रिल्सआवहाय मोनसेबो मोजां भिडिअ गैया खालि दखना फैलानाय आरो गावनि गोसोम थुरिबारिखौ खिन्थानाय आरो बर' मानसिफोरा बिनि रिल्सआवहाय बायदिसिना बुजायोबाथाय ओरैबायदि गाज्रि कमेन्ट होयो मा बुंगोन आरो ना नोङो जोंदों नामा बे आंनि गोसो आरो नोंनि गोसोबा लंटं थुनानै भिडिअ बानाय बिनिफ्राय साबसिन गावनि गोसोम लेथ्रा फेथ्रा बुस्थुखौ खिन्थानाय बेफोरबायदि मानसिखौहाय जुदि मोनांगौबा आलुआ नैबे बुस्थुखौ साला इसिबां लेथ्रा गुदुङावहाय आं माखौ सोगोन मिथिगौ नोंथांमोन नैबे बुस्थुखौसो होनानै होगोन आलुआ माब्लाबाबो गावनि बुस्थुखौहाय सोआ बेफोरबायदि एसेबां लेथ्रा गुदुङाव दाथ' गरम दिन फैबाय हा गरम दिनावहाय मा खालामदों दखनाखौ गाननानै गावनि बुस्थुखौ खिन्थागासिनो आयौ एसेबां लेथ्रा हाग्रा बारि थुरिया एकदम माने एसे साफा खालामनानै दोनब्रा मादै एसे साफा खालाम एसेबां गोसोमखौ मानानै खिन्थादों नों रायजोफोरनो आयौ सयथिबो खिन्थादों एसे साफा खालामनानै गुफुरखौ खिन्था ना गुफुर गैया ना बिदिनो गोसोमखा ना खालामै बिदिनो गोसोम जालांबाय गोबोरखिनिफ्रायबो बांसिन गोसोमसिन एकदम दाथ' सान्दुङाव थायो ओरैबायदि मोनामो खोमादां दा बायदियाव ओरैबायदि मोनामगोन खैसिं ओमफ्राय आरो जुदि दखना गाननो मोजां मोनाबा ब्रा पेन्टि गाननानै था मानि थाखाय दखना गाननानै बेफोरबायदि खालामनांगौ जाखो जेबो गैया ब्रा पेन्टि गाननानै खालाम जेबो खोथा गैया भाइरालल'सो जानांगौ भाइरालनि अनगा जेबो गैया बे दुनियावहाय ओमफ्राय सेंग्राफोराबो ओरैबायदि जहरा सेंग्राफोराहाय बेफोरखौथ' सेंग्राफोरासो नायखागोन ना सोर घन्टा मोजां मानसि नायनो सोर सिख्लाफोराथ' नायो बिराद 100आवहाय 10% खिन्थु सेंग्राफोरासो बेफोरबायदियावहाय बांसिनबो लाइक होयो सेंग्राफोरा गोबां सेंग्राफोरा बिदिनो मोजां बुस्थु माब्लाबाबो लाइक होआ घन्टा बेफोर बुस्थुआव खिन्था लाइक हाजार लाख फैगोन बे खालि जोंनि हारियाल' नङा बे सेंग्राफोराहाय गुबुन हारियाबो बेफोरबायदि भिडिअखौसो बांसिन मोजां मोनो बिनिखायनो बांसिन लाइक एन्ड शेयारबो कमेन्टबो खालामनानै हट बिराद मोजां नुदों नोंखौ बिराद सेक्सि नुदों नोंखौ सोरबा गाज्रि दान्दा थानायफोराथ' बुङो इनबक्सआव फैनाय माने मा खोथा कन्टेक्ट खालामहैना इनबक्सआव फैनाय माने कन्टेक्ट खालामहैना बेफोरबायदियावनो कन्टेक्ट खालामो मिथिबाय आरो फैसा खिन्थानायाव लालु जानानै बेफोरबायदि उनावहाय बाजारि जाहैयो मानसियाहाय बाजारि स' नोंथांमोन बारा बुखिबाथाय नोंथांमोना नायनो मोजां मोना स' आं बैसोर मादैमोनखौ आं गोसो गोथारै गुरैयै खावलायो आरो नेक्स्ट बाराव भिडिअ लाबोयोबा ब्रा पेन्टिस गाननानै भिडिअ लाबो गानाबाबो जागोन सोलिगोन डाइरेक्ट भिडिअ बानायनानै हो बांसिन भाइराल एन्ड लाइक्स मोनगोन नानिमोन नोंसोरो आसा खालामो नोंथांमोननि भिडिअखौहाय नेक्स्ट बारावहाय लंथं नुनो मोनगोन गिदिर गोलाव ओरैबायदि लाव फिथाइ बायदि भुट बायदि लंथं लांथां ओंखारनानै हो लाइक शेयार खालामनानै होगोन आङो